आङो बिथांमोननो साबायखर बावहरबाय। सारा माबायदि फोरोंनांगौ जायो आरो बेसेबांसो फरायसाफोर दङ? आंनियावथ' दा 63 दङ फरायसाफ्रा 73 हारसिङै खोब बिराद जारला सोर गार्जेना फोरोङो बेबायदि सिंगेल टिचाराव आजिखालि दा बेनिखायनो फोरोंगिरि गैयिनि थाखायनो आंनि एनरलमेन्टआ दासिमाव खमायलांबाय आरोखि जुदि फोरोंगिरिया थोजासे थानायमोनब्ला सिगांहायथ' जेनेबा 2022 समाव आंनि बे स्कुलाव 100नि बारा दंमोन छात्रफ्रा बिदिनो जेनेबा गलांनानै मानानै दा गोदान एडमिसन बेवहाय माने खम लाफैदों आरोखि मानोना सिंगेल टिचार आङो हारसिङै दा फोरोंगिरि थोजासे थाबासोथ' गार्जेनफ्राबो बे स्कुलाव सोफैनो गोसो जागोन आरोखि दा जुदि फोरोंगिरियानो गैयाब्ला आरो बिनि सायाव आंहा दा बिएलअ दायथ'बो दं आरो दा बावैसो दाख्लै सेन्सासनि माबा हरदोंमोन आंनो दा बेखौ आङो खुनुरुखुम खावलायनानै गबाय दा सेन्सासनिफ्राय आं रैखा मोनबाय ओमफ्राय दा होमबाबो बिअनि जुदि माबानि बिएलअनि जुदि जोंहा खामानि थायोब्ला डिस्ट्रिक्टआव लेंहरब्ला जों थांनांगौ जायो क्लासखौ गारनानै बेबायदि जेंना आरोखि क्लास रुमावथ' दा मोननैल' ओरैनो फिसा जास्ट 14/14 फरायसाफ्रा थायो उफाय गैया थोन एखे क्राउडेड जायो आरोखि फोरोंनायाव माने जेरैनाखि जोंनो इनफ्रास्ट्राक्चारनि सुबिदा नांगौमोन बेबायदिनो एखे दावराव दावसिजों मोजां बिथांमोननो जों आङो माने सोलोंथाइ होनो माबानायाव होनायाव एसे दिगदार जायो आरोखि उसुबिदा जायो जेंना जानानै दं दा ओंखायनो आङो सिगांबो बुंबाय थायोमोन जोंना चिरां जोंनि सोलोंथाइनि बिफाननि सासे इन्जिनियार थाखायो दा बिथांजों आं सावरायबाय थादोंमोन एडिसनेल क्लासरुमखौ नोंथांमोना हरोबा मोजां आंनाव ओरै सात्रफोर दङ दा बिथांमोना जागोन दे माबा फैथ'वाखै होन्दोंमोन आरोखि दा बेबो आं दाख्लैबो आरो सोंबोबावदोंमोन आरो डिस्ट्रिक्टआव थांनायाव जिल्लायाव थांनायाव दा बिथाङा आंजों सफैथ'वाखै ओरै सफैबा आङो खबर हरगोन होन्दोंमोन आरोखि दा बेबायदिनो थांगासिनो दं बोथोरा रेसपन्सा माने मोननाय जायाखै आरोखि एसेबां दा बेखिनिनो दा साफ्रोमबो मिडियानिसिम आरो आंनि गोरबो गोसोनिफ्राय जोंनि बे गोदोसोनाय ओनसोलाव फैनानै बेबायदि नोंथांमोनहा सोंनाय फिननाय लाफैनायनि थाखाय आङो साबायखर बावबाय आरोखि गोजोनथोंसै। ओरैनो बिथाङा जोंना फरायसालिफ्रा जोंना माबा दङ 73 गथ'फ्रा जों आवगायनिफ्रायनो बिखौ फैनायावबो जोङो बिराद बिबाय आरो जोंना माबाया स्कुला 40 फुटसोल' बिराद जारला आरो मास्टार रुमबो गैया संनो खांनो जानो जायगाया उसुबिदा जोंना आरो बिनि थाखाय जोङो गले बिउनाव थांनानै आङो दासिमबो स्कुल गायसनजेननायनिफ्राय आं एसिमसि दाबो 30 बोसोर जाबायदां फोरोंगिरिनि दा आंखाल जानानै दङ औ बिराद बिबाय जों मोना खेल खालामा बिउ सारा बिखौनो बुंबाय फैबाबो जोङो गले आङो बुंबाय हारसिङै फोरोंनांगौ जायो आं हारसिङै फोरोङो बिथाङा आरो माबाबावसो बिल'बावसो बिथाङा गारनानै थांनांगौबा मा जायो 72 गथ'फोरखौ हारसिङै बेल' खामानिखौ मावहैनांगौ ना सेन्सास खालामनांगौ ना बिथाङा क्लास लानांगौ जाखो एफा बुरजा गथ'फोरलाय 7था साबजेक्ट लानांगौ जोंनो गोख्रोङैनो जोङो चिरां जिल्लानि सार आइएस आरो बिअ जाखिया जोंनो मास्टारखौ नांगौ बे गेजेरावनो जोङो 15 आगष्टसिमावनो जोंनो सेकेन्ड टिचारखौ सोहरनांगौ सेकेन्ड फोरोंगिरिखौ आरो जोंनि रुमा बिराद फिसा मास्टार गैया जोंहा बारायनांगौ एसिमसि जिरायनोबो जायगा गैया कुकारफोर जिरायनो गैया संग्रा जोंहा नै मेडिकेल बानायग्रायाबो बिराद फिसा जोंनो बिराद खहा जानानै दं जोङो गले बुंनाय जागोन जोंनो नांगौ जोंनि बे बैग्रिगुरि गामिनि मारुफारा स्कुला बुहुद जोंना गोदोसोनानै दङ हाग्रा बंग्रा गथ'फोरा आजां गाजां ओंखाम उखैनानै फैनाङो गोजाननिफ्राय बिराद उसुबिदायाव जानानै दं सार आइएसआ जोंनो थाबैनो हरनांगौ गोख्रोङै हरनांगौ बिअ साराबो बिस'आबो जायखिया आङो एसिमसि जानानै मारुफारा गुदि फरायसालिनि जानानै आङो आखाइ थिखांबाय गोख्रोङैनो नङाबा जों डिसिनिसिमबाबो थांनाय जागोन। बिटिसि सरकार आरो आसाम सरकारखौ मा खावलायहरनो जाहाथे सोलोंथाइनि नोंथांमोननि फोरोंगिरिनि जेंना आरो बिनि न'नि गोनांथि दं मा खावलायहरनो सानो? नांगौ जोंनो जोंनि न'आ बिल्डिंआनो जा आरसिसियानो जा नांगौ जोंनो मास्टार रुम गैया जोंहा साइन होनो जायगायानो गसंनानै जानो गैया जोंहा खामसालियाव जाबाबो आग्रो मोना जोङो दा गले बुंबाय आङो एसिमसि जानानै आं दासिमबो एसिमसि खहा खालामफेरा आरो खुनु दिन आं माबा खालामफेरा दासिमबो आङो 30 बोसोरसो आङो एसिमसि जाबाय आङो सार्टिफिकेट मोनलायलायनाय एसिमसि
सार्टिफिकेट मोनदों आङो ट्रफि मोनदों चिरां जिल्ला प्लास्टार माबायावनो बेंटल ब्लकआवनो जाबाय दे। सिमसिम गोजोन्थों। बेसेबां थाखोआव फरायो फोरोंगिरिया माबायदि दंबा बे फरायसालियाव फोरोंगिरियाथ' दा हारसिं खस्थ' मोनो जोंनो दा स्टुडेन्टनि थाखाय सार होनांगौ सासेखौ स्टुडेन्टआ बुरजा नालाय जोंबो खस्थ'यै फोरोङो गथ'फोरनि थाखाय मोजांनि थाखाय दा सारना अननानै जोंनो स्टुडेन्टनि थाखाय सार गोदान हरबानो जाबाय सासेखौ दा जों बेखौनो लुबैयो साराबो हारसिं खस्थ' फोरोंनायाव ओरै क्लास गिदिरबो फोरोंबा क्लास गिदिर उन्दैया थायो दा बिनि थाखाय जोंनो सार नांगौ अननानै जोंनो सारखौ हरबानो जाबाय जोंनो दा सार गोदानल' नांगौ आरो जाबाय